खुलुमबाय दावदैनि सब नै रुजाबनोसै मोननैदों दावदैखौबो रुनोसै आलुखौबो रुनोसै नै थिंबो लाइजों अमा बेदर संदों बेनि भिडिअ नङा बियो अमा बेदरजों लाइजों लाफाजों भाजि एवदों नै गोजां बोथोराव थान्दायाव बेखौ जानो लुगैखाय आं एवबाय नै लाइजों अमा बेदरजों भाजि खालामनानै संसै दा एक सब बनायनोसै नै दावदैनि सब दावदैखौ रुबाय आलुखौ रुबाय आलुखौ बिदिनो लानोसै सिफ्लेनानै एवनांगोन आलुखौ संनांगोन दायो आलु सबनि आलु एवनायनि सामब्राम हानोसै सामब्रामजों आलुजों एवनांगोन आलु सबनि आलुखौ एवनोसै दा सामब्राम एवग्रोबाय दसेनोसो होनोसै आलुखौ
होनोसै दसे गुसु जानांगोन ओमफ्राय बेसनखौ गलायना लानोसै एसे होबाय बेसनखौ गलायना लाग्रोनांगोन बेसनखौ गुसु जाबाय जाखो नायनि एसे गुसु जाबोनांगोन आरो गुदुंथार दसे गुसु जाबोथाराखै आलु सबखौ बनायनोसै दावदैनि सब दावदैखौ गथा गथायैनो बनायनोसै बेरगोन दावदैखौ हाना लानांगोन बेरगोन नङाबा गथा गथायैनो बनायबाय दावदैखौ बेसनाव होनोसै बेसन सोमबाय रिमोट सब बनाइছোঁ আজি
जाबाय दे खांसे गिदिर गिदिर बनायदों आलु सबखौ दावदै होनानै दावदैखौ दिसि दिसि होखादों जाबाय नि दावदै सब बनायनाया जाबाय दायो नि दायो जानाय नायनोसै इसोरो गोथावानो जादों दावदै सबा आं दावदैखौ दिसि दिसि बनायबाय हाखावनानै बनायासै दिसि दिसि जानो लुगैना दिसि दिसि बनायबाय दे दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो उननि भिडिअ बेलेग लोगो मोनलायगोन नोंथांमोनहा नायबाय थागोन अननानै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों